नोंनि आलु अरे आमाइसे जेम्स आमाइसे भाई अरे नों बलिउडनि एक्टर नङा भाई नोंथ' इंलिश फिल्मनि एक्टर ना ब्लू मास्टारसो नोङो ब्लू फिल्मनि एक्टर नोङो बेनि नामा जाबाय बेबो बुङो निखो बेनि नामा जाबाय ब्लू मास्टार माने पाममारा एक्टर खुलुमबाय गुफुर बियार चेनेल अनसायगिरिफोरनिसिम आं दिनै बिथां बड'लेण्ड टाइगारनि फंनैसो कन्टेन्ट लाना फैदों जाहाथे रायजो राजाया मोजाङै सुजायनानै खोनासंलाङो दा गिबियावनो बिथां टाइगारनिसिम आङो मोनसे मिजिं गिबियावनो आसा थियो बिथाङा जाहाथे आंनि बे गुफुर बियार चेनेलनि सायाव जाहाथे माखासे सोलोंबाय थानाय बा गोदानै फैनायखौ माखासे बिथांनि सायाव गोरोन्थि जायोबा जाहाथे बिथाङा आंखौ निमाहा होयो मानो होनोबा जोंनि मावनो गोनां खामानिफोरनि सायावसो आं बिथांनिसिम खावलायनाय जेरैबायदि जों ससियेल मिडिया निउसफ्राव नुदों बिथाङा जेरैबायदि प्रमद बर'नि न'आव थानानै जेरैबायदि सोरबाफोर रायजो राजाया लोगो हमनो थाङोब्ला बिथाङा लामानिफ्राय आलासिफोरखौ बरायनानै रिसिभ खालामनानै गिबि अफिसाव होनानै साहा थाहा फुदुंनानै दै सै होनानै बिथाङा गावनि आखाइजोंनो साहा लोंखां दै लोंखां बिथाङा प्रमद बर'नि जिरायनाय रुमाव लांनानै बिथाङा सावरायनो थाखाय बिथाङा खाबु होयो बिनि थाखायनो हाजासे बिथांनि सायाव आं गोजोननाय नाथाय मेन पइन्टआ जाहैबाय बिथाङा सासे नायल' जाल' आबसुनि अनसायनायावनो दिनै बर' इउटुबाव दिनै बे स्टेजाव बिथाङा सहैनो हादों आरो प्रमद बर'नि न'आव दिनै हर सान बिथाङा जायगा मोननो हानाय आबसुनि अननायाव दा बेखौनो आं खावलायो जाहाथे फैबाय थानाय समाव आबसुफोरनि अननायाव जेरैबायदि जौगादों आरो खामानिखौ रायजो राजानि सिगाङाव दिनै गुबुन रावाव बर'फोरनि जारिमिनफोरखौ इंलिसनि बा हिन्दी रावै इंराजि रावै बर' रावै गोदै गोदै बुंनानै दिनै बिथाङा इंलिसखौ लाफा ओंख्रि बायदि दिनै बोरलानानै हिन्दी रावखौ जेरै सेंग्रा सिख्लाया जेरै सिगारेट सोबबा उखुन्दै लुन लुन दिनै खुनाय बायदि दिनै रावावनो गावनि बर'फोरनि जारिमिनफोरखौ दिनै गुबुन हारिखौ एसेबाबो गिख्रं होदों आरो बिथाङा बर' रावाव गोदै गोदै बुंनानै बर' हारिखौ एसेबाबो जौगाहोनो हादों आरो बिथाङा बेफोरनि रोंगौथिनि थाखाय दिनै प्रमद बर'नि न'आव थानो जायगा मोनदों बिनि थाखाय आंनि हाजासे गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम खुलुमनाय थायो दा आंनि खावलायनाया बेनो जाहैबाय प्रमद बर' सारखौ दिनै सोरबा बर' इउटुबारफ्रा बा बर' रायजो राजाया माखासे सोमखारियोब्ला माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ दिनै माखासे इउटुबनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायहरोब्ला दिनै माखासे बे बुंलांबाय थानाय समाव गोरोन्थि जायोबा दिनै आबसुनि दैदेनगिरि बा आबसुनि माखासे मावथिफोरा सोरखौबा गाज्रि रावै मेसेज हरो आरो माखासे न' बांफ्राव थांनानै माखासे धमखि होयो सोरखौबा माने बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायहैयो बेफोर हाबाफारिखौ लानायनि थाखाय आबसुनि जाय दैदेनगिरिफ्रा दिनै बिथोन होदों आंनि थाखाय अरायसम बिदिनो सोरबाफोर माखासे गोरोन्थि मावोबा थांनानै जाहाथे बुजायनो थाङो आरो माखासे लिरनानै मोजां रावै ओरैसो जानांगौ होननानै लिरना हरनायनि थाखाय हाजासे आंनि आबसुनि दैदेनगिरिफोरनि सायाव गोजोननाय थायो दा बिनि थाखायनो आङो खावलायो बड'लेण्ड टाइगारा आबसुनि बेकग्राउन्डनिफ्राय बे स्टेजाव थांनाय आरो प्रमद बर'नि न'आव थानाय ओमफ्राय आङो प्रमद बर'जों लोगोसे आबसुखौ खावलायो जाहाथे बिथां टाइगारा लाजिथावना मुगैथावना रावजों सोमखारियालासिनो आरो गावनि बर' बिमानि ड्रेस पार्टिखौ लानानै बडिस जाङिया फिटिकुटखौ लानानै जाहाथे कन्टेन्ट दा लाबोथों बेफोरखौ दिनै आबसुनि मानसिफ्रा नुवाखै नामा बा प्रमद बर'आ नुवाखै नामा बिनि थाखाय जानगाराव बिथांखौ जेरैबायदि बे फावथिना खालायनानै जेरैबायदि राव गोदै रावै सोरबा सोरखौबा इउटुबनि गथ'फोरखौ सोमखारियो आरो बै समाव बर' हारिखौ अनसायनाय बर' हारिखौ बर' हारिनि गेरेमसा महरै थांनानै थानो थाखाय खामानि मावबोनाय लिडारफोरखौ बखिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो गाज्रि हाबा मावनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै आबसुनि मानसिया जाहाथे बे मेसेजखौ होयोब्ला आबसुनि मानसिया थार दिनै बर'नि खामानि मावगासिनो दं होननानै मानो होनोब्ला बर' हारिनि गेजेराव आबसुखौनो बयबो गेरेमसा मोनसे बर' फरायसा हारिनि देरसिन मोनसे माहारियारि आफाद होननानै दिनै सिबियो बिनि थाखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनहा जाहाथे बिथांखौ
आरो आबसुआ हायाबा प्रमद बर'आ उननि समाव दा लाजिनांथों बिनि थाखाय बिथाङा बेफोर कन्टेन्टनिफ्राय जानगाराव थानो खावलायो। बेफोर कन्टेन्टखौ लाबोबाय थानायनि अनगायै 83-89 नि जारिमिनफोरखौ जाहाथे गफुरनि जारिमिनफोरखौ बिथाङा गुबुन रावाव इंराजि रावाव जाहाथे गुबुन जाथि जनजातिनि रावाव जाहाथे बिथाङा बर' रावजों बुङालासिनो गुबुन रावाव बुंनानै गफुरनि जारिमिनफोरखौ बियो लाबोबाय थायो बेखौ आं खावलायो। आरो बिश्वनाथ सनितपुर डिस्ट्रिक्टनि रायजो राजा जाहाथे प्रमद बर'नि लांगोनाव थाङोब्ला गिबियै बिटिआरनि रायजो राजानि सिगां जाहाथे गफुरनिफ्राय थाङोब्ला बे मोननै डिस्ट्रिक्टनिया थाङोब्ला जाहाथे खस्थ' दा मोनथों बिथाङा लामानिफ्राय बरायनानै दै सै होनानै साहा थाहा लोंनानै जाहाथे माखासे सावरायनो थाङोब्ला बिथाङा खाबु होयो। आरो गफुरनि जानानै बिथाङा प्रमद बर'खौ सिमा बारायनायनि सायाव जाहाथे लोगोसे सावरायफायो बेनिसिम आंनिफ्राय मेसेज होनाय जायो। बिथां टाइगारनिसिम जा बुंदों माखासे गोरोन्थि जायोबा बर' रायजो राजा निमाहा होयो आरो आबसुनि दैदेनगिरिफोरा आंनि सायाव निमाहा होयो बेखौनो आङो हाजासे मिजिंथियो। दा मैयानि समाव 1-2 बाजिसो समाव आङो बिनानाव गेमस्रिनि भिडिअ हगारदोंमोन आरो दिनै आङो बिथां टाइगारनि भिडिअ लाबोदों जाहाथे बिसोर सानैनि फार्स्ट लास्ट आरो गुबुनफोरनि आंनि कन्टेन्ट लाबोनाया आरो गुबुननि माखासे जारिमिनफोरखौ लाबोनाया दिनैनिफ्राय फार्स्ट आरो लास्ट आं माखासे सोलोंनो गोनां माखासे रायजो राजाया आंनि सायाव मा रेसपन्स होयो बिनि थाखाय आं दिनै बिसोर सानैनि भिडिअखौ लाबोनो गोनां जादों। गोदानै आंनि जारिमिनफोरखौ आरो एनडिबिआव हाबनानै मा हाग्रायाव खस्थ' जादों आरो एनडिबिफोरनि दैदेनगिरि आरो दैदेनगिरिफोरजों लोगोसे जायफोर बिथां जोहोलावफ्रा दिनै जेलाव थादों बिसोरनि आं कन्टेन्ट लाबोबाय थानो होननानै बे चेनेलखौ खुलिनाय जादों। बड'लेण्ड टाइगार आरो बिनानाव गेमस्रिनि भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों बिनि उद्देश्यखौ आङो फैबाय थानाय समाव आंनि जारिमिनफोरखौ आं ससे लांगोरगोन साननैसोनि गेजेराव आरो बिनि उनाव आङो मानि थाखाय बे भिडिअखौ लाबोदोंमोन मानि थाखाय होनाय जादों बेखौ आङो गुवारै फोरमायगोन जाहाथे बिथां सानैनि सायाव आंनि भिडिअ खालायनायाव गोरोन्थि जादोंबा आं हाजासे निमाहा बियो। नाथाय गोरोन्थियाथ' जाखादों नाथाय बर' बोराय बुरैया बुंदोंमोन बै समाव सोरबा सिखावखौ सिखाव होनबाय थायोबा सिखाव जायो आरो फाग्लाखौ फाग्ला बुंबाय थाबा फाग्ला जायो। सोरबा सासेया मोजां बुंनानै मोजां अनसायनानै लामाखौ दिन्थिनांगोन सोरबाया सिखावनि साजाखौ होग्राबो थानांगोन आरो सोरबाया सिखावखौ मोजांसो होननानै बिथांमोनखौ बुंग्राबो थानांगोन। बे बर' बोराय बुरैनि रावखौ लानानै आङो मोनसे कन्टेन्ट लाबोदोंमोन आरो आं बे कन्टेन्टआव माखासे जोबथारनायनि माखासे मेन पइन्टखौ आं सोफानो हायाखै आरो आङो उननि समाव बिथां टाइगारनि आरो बिनानाव गेमस्रिनि उननि समाव आङो मानि थाखाय लाबोनाय जादोंमोन बेखौ आङो गुवारै फोरमायगोन जाहाथे आंनि कन्टेन्टआव दिनै गोरोन्थि जायोबा बिथां बड'लेण्ड टाइगार आरो बिनानाव गेमस्रिनि भिडिअ लाबोनायाव जाहाथे आंखौ निमाहा होयो। जोबथारनायाव आं बेखौनो खावलायो बड'लेण्ड टाइगार बिथाङा जाहाथे जांगिया बडिस्ट बर' बिमानि ड्रेस पार्टिखौ लानानै जाहाथे सोरबा बर' इउटुबारफोरखौ सोरखौबा सोंखारिया नोंथाङा लाजिथावना माखासे आखु देखायनाया बेफोरो आबसुनि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय आबसुखौसो लाजि फोनांदों प्रमद बर'खौसो लाजि फोनांदों। दा प्रमद बर'आ गावनि न'आव थानानै दिनै भिडिअ खालायो सासे इउटुबारा दिनै बेखौ बुंनो हानाय प्रमद बर'आ जुदि पावार गैलाबा बिबानाव लानानैबो लाब गैया। नोंथांनि न'आवनो थायो नोंथांनि न'आवनो हर सान जों नुयो आरो जों नुदों बर' इउटुबनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथाङा आरो खावलायनांगौ आरो बिथांनि सायाव कन्टेन्टनि फर्जाखौ माबायदि लाबोनांगौ बिथाङा हानायमानि आङो जोबथारनायाव खावलायबावो गफुरनि जारिमिनफोरखौ लाबोबाय थायो आरो बिथाङा आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा हाजासे गावनि गोदै रावजों गावनि रोंगौथिजों आंखौ बर' रावैनो बिथाङा मोजाङै माबायदि इउटुब खालायोबा माबायदि बुङोब्ला रायजो राजाखौ गोजोन होनो हायो आरो माबायदि बुङोबा बे स्टेजाव थांनो हायो बिथाङा आंनिसिम मोजां गियान हरो बेखौनो आङो बिथां टाइगारनिसिम बर' हारिनि थाखाय सेल्युट लायो।